गावसिना गुदुंबावसो Hi guys, आंनि उर्मि ब्लग YouTube चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय आं फार्स्ट टाइम ब्लग खालामदों आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै नै हाग्राबारि गोजा बे हाग्राबारिजों थांनांगोन सासेया गांलाब गांथाब होथारदों सुइटारबो जोमदों जिबो लादों बैयाव दा फट' एसे लालांनांगौ ने आयौ लामायाबो नै माबायदि सासेया नै जिगुल दुमदुम जोमनानै फैबाय गुस्ताना दुब्लिबारियाव लामायाबो आसरितखासो मा होनो जोङो दा मोसौ खाहैनो नागिरदों आरो दै बारनानैसो नालाय मोसौ खानो थांनो नागिरदों बिनानाव सानैजों थांगासिनो मोसौ खानो नालांबाय थादो नोंथांमोनहाबो आं लोगोसे जोंहा दुब्लिबारियाव मोसौ खाहैनो नागिरदों थाबायगासिनो दा लामायावनो दुब्लिबारि फैदों जोङो दालिबारि बारा गुसु बारा बिराद गुसु गस्ला सुइटार गानबा मा जायोमोनलाय जिरखौनो जोमबाय थांजोबबा फैबाय नायो सासे मोसौ बोनो थांबाय दा देखायलायदों मोसौ होदों दे सासेया हनै बुबोबायानो जोंना मेरला मानसि खाबोयो खालामजोबो दुब्लियावनो बै मोनसेयाव खायो जोंहा नै बै गाहायाव दाउ खायो जायगायाव खायो नुवाखैना आङो जाव खायो ओइयावसो खालांनांगौ खायो दा मिथिया खायसे खालामा फै गुदुंनो गावसिना गुदुंबावसो ओइयावसो खायो खोमा माने मोसौखौ दुब्लियावसो खाना गारबोयो दै बारनासो खाना दोनहैदों नालाय दालिबारि गोजा दुब्लिबारिया ओमफ्राय होबो जायाना ओरै दालि गाग्लि जाजोबो बेखायनो मोसौखौ दुब्लिबारियावनो खाना गारबोयो आरो दै दौनोबा दौफैबाय खास्लायफैबाय ओमफ्राय खानोबाथाय इयावनो दुब्लिबारियावनो आरो दंफां सिङाव खाना गारबोयो माने भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव आसा खालामो नोंथांमोना गासिबो नायगोन होननानै एबारना फैफिनबाय आरो खाखांनानै दा न'आव थांफिनसै सासे आगोल फैनायावबो आगोल थांनायावबो आगोल आंखौ उनगारलांनाय थादोंसिगोन मोनहैसिगोन लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय